बियो बे सासे मानसिया नंखायखौनो होयो नालाय आंबो भाइरेल खालामजोबना होबायथ' साला सुवादा आंनि बांद्राय जानला मानला मावो नालाय नंखायखौनो होथारो नालाय साला सुवादा आंनि गोसोनायखौ जानला मानला खालामना होदोंमोन ना दासो नांसिगोन बे अरखि औ मोनसिगोन ना बे दाखौबा दा माबायदि मोनदोबा साला दा माबायदि मोनदोबा बियो बेयावसो दंना नोङो हेइ गावनिखौ ओइ नों आंखौ मानो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामबाय दंलै हा नोंखौ मा भाइरेल खालामदों बुं बे भिडिअ'आ मा बे भिडिअ'आ नाय नोङो नों नंखायखौ मानो बुंदों नंखाय नाय नोङो नाय बे सोरनि एकाउन्टाव दं नों आंनि गार्लफ्रेन्डखौ भाइरेल खालामबाय दंना अबाव खालामखो मानो खालामा बिनिसाय बांसिनसो खालामगोन आं बांसिनसो खालामगोन आं नोंनि मा दाय मावदों बुं नों नंखाय भिडिअनि थाखाय आंखौ बिदि खालामदों नोंनिफ्राय खालामगोन ना खालामला आंखौ निमाहा होदो लावगा आंखौ निमाहा होदो हेइ आंबो जेन्नालै आइदि ओइ जानाय नंलालै नाय बिनि साजाखौ मोनबायना नों नोंनि दायाथ' बिदिनोमोन दा माबायसा मोनदों नांबावगौ नामा नों नंखाय भिडिअनि थाखाय आंखौ बिदि खालामदों नों आंखौ बिदि खालामनायनि सिगां एसेबो साननाय गैयामोन आरो बिदिसो बुंबावदों नों मोनबाय बिनि फिथाइखौ आंजों नांबा बेबायदिनो साफ्रोमबो थैजोबगोन सेटेप जाजोबगोन माथो राजा स' ओइ राजा मा जाखो सिखार डाक्टराव लांनांसिगोन जानाय नंला माबा गोख्रै ओइ लावखा हा नों दाबो थैयाखै थैयाखैसो बुंदो नोङो साला सैमा दालाय माबायदि मोनदो हा दाना मा
माबायदि मोनदों नोंहा जोब्बाय दंना दिनैबा हले नोंखौ नागारा आं सेटाइप खालामनासो गारगोन आं थिबाय या